खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिखा नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। सुबाइजाराव बिपिएफ दोलोनि सांग्रांथि मावबादा मेल। डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालियाव रिजाल्ट लायनो थांनाय सासे लाइमोना गोमानानै दङ। सिखाव खावनाय आरो ड्राग्स फालांगि खालामनायजों लोब्बा गोनां सानै दुथांखौ खादों पुलिसआ। दैनि पाइप लिक जानायाव पान्डु फर्ट र'डआव ट्राफिक जादों। आसामनि सासे सार्कल अफिसारा सासपेन्ड खालामजादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। 17 नं सुबाइजार बिटिसि बियाबाव सुबाइजार ब्लक कमिटि बिपिएफआ मोनसे दोलोआरि मावबादा खुंदों। बिपिएफ दोलोनि बे मावबादा मेलाव सुबाइजार ब्लकनि आइजो गांखं, लाइमोन गांखं आरो बिएसइउखौ लाफानानै बृहस्पतिबारखालि बेलासे 2 रिंगायाव सांग्रांथि मावबादा खुंनाय जायो। बे हाबाफारिखौ आइजो गांखंनि दैदेनगिरि मालती रानी नार्जारिया बेखेवनानै होयो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिपिएफ दोलोनि लाइमोन गांखं आफादगिरि रिन्जय बर'आ गावनि बिबुंथियाव बुंदों दि आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा जौगानायनि जेबोखौनो मावनो हायाखै। लोगोसे रायजोनो होखानाय मोनफ्रोमबो रादायखौ प्रमद बर'आ मावफुंनो हायाखै। रायजोनो मोजां मिजिं होनाय रादाय जेरै नखर साख्रि होनाय, आइजोफोरनो 75,000 रां अनसुंथाइ होनाय बेफोर मोनसेबो रादाया जाफुङाखै। प्रमद बर'आ थगायनोल' रोंगौ। हाग्रामा महिलारिया बुंदों दि दा बे समाव बिसायख'थि जायोब्ला इउपिपिएल दोलोआ मोनसेबो बियाबाव देरहानाय नङा होननानै बुंथियो। लेड'नि सासे 24 बोसोर बैसोनि बेबी कुमारी प्रसाद मुंनि सासे लाइमोना गोमानानै दङ। मिथिनो हानाय बायदिब्ला बेबी कुमारिया डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालियाव गावनि पोस्ट ग्रेजुएशन आनजादनि रिजाल्ट लायनो थांनायनि उनावनो गोमादोंमोन होननानै मिथिनो हादों। 24 फेब्रुआरि खालि बेलासिनि 5:45 रिंगानिफ्रायनो बेबी कुमारिनि फनखौ सुइच अफ मोनदोंमोन होननानै नखरनि सुबुंफ्रा फोरमायदों। बबेखानि गोमानाय जाथायनि बागै लेड' पुलिस थानायाव एफआइआरबो होनाय जाबाय। बेनिखायनो गोमानाय बेबी कुमारिनि बागै सोरबाफोर मिथियोब्ला एबा बहाबा नुसनोब्ला 8399999711 नाम्बाराव एबा पुलिस थानायाव खौरां हरनो खावलायदों गोमानाय नखरा। गुवाहाटी पुलिसआ मोननै आलादा दायजों सोमोन्दो गोनां सानै दुथांखौ खानो हादों। मख'नो गोनांदि जालुकबारि पुलिस थानानि सिङाव थानाय सोनाब गुवाहाटी पुलिस जिल्लानि मोनसे हान्जाया आदाबारिनि गारि पार्किं खालामग्रा जायगानिफ्राय गोमानाय गंसे टाटा मेजिक गारिखौ सिफाझारनिफ्राय बोखांनो हानाय खौरांखौ पुलिसआ मिथिहोदों। बे खावनाय जाथायाव लोब्बा गोनां मंगलदै जिल्लानि गुबै दायनिगिरि धनमणि हाजरिकाखौ पुलिसआ खानो हायो। गुबुन फारसेथिं आजारा पुलिस थानानि सिङाव थानाय सोनाब गुवाहाटी पुलिस जिल्लानि मोनसे हान्जाया ड्राग्स फालांगि खालामनायाव लोब्बा गोनां गुबुन सासे दायनिगिरि रन्जन बर्मनखौ खानो हादों। मख'नो गोनांदि ड्राग्स फालांगि खालामग्रा दायनिगिरिनिफ्राय सिग्रोमनायाव गासै 8 ग्राम हेर'इननि मोन 6 फिसा बथलबो बोखांनो हादों होननानै पुलिस सुलुङाव फोरमायदों। गुवाहाटी पान्डु फर्ट र'डनि महावीर आखारानि साखाथियाव बृहस्पतिबारखालि 12:05 रिंगासो समाव हरखाबै दैनि पाइपआ लिक जादोंमोन, जायनि थाखाय दसे समनि गेजेरावनो ट्राफिक सोमजिखांदोंमोन। मिथिनो हानाय बायदिब्ला मिउनिसिपाल अथ'रिटि आरो इमारजेन्सि सार्भिसआ लिक जानाय पाइपखौ फाहामनो जागायनायजों लोगोसेनो लिक जानायनि गुबै जाहोनखौ संदाननानै दिहुननो नाजायो। मख'नो गोनांदि सोलिफु बोसोरनि बावैसो सिगाङावबो कारगुली ओनसोलाव मोनसे गिदिर दैनि पाइपआ बेफ्रुनायनि जाहोनाव गासै गं 28निबो बांसिन नखरफोरा सिलिंखार जादोंमोन
आरो दैनि थाथाया बारायनानै बांनायनि जाहोनाव गुबुन माखासे नखरफोराबो गावनि न' बां गारनानै खारनांदोंमोन होननानै शिलंआव फोरमायदों। आसामनि सासे सार्कल अफिसारा सासपेन्ड खालामजादों। मख'नो गोनांदि आसाम सरकारा गावनि सोरखारि साख्रिजों लोगोसे गुबुन प्राइभेट साख्रि मावबावनायनि थाखाय एसीएस मासूम जुसुफ आहमेदखौ सासपेन्ड खालामदों। सीएम विजिलेन्स सेलनि रिपर्ट बायदिब्ला सार्कल अफिसार आहमेदआ आसाम सिभिल सार्भिस रुल्स 1965 खौ सिफायनानै प्राइभेट साख्रि मावदोंमोन। मख'नो गोनांदि रायजोनि गभर्नरनि बिथोन होनाय बायदियै 24 फेब्रुआरि खालि रेभिनिउ एन्ड डिजास्टार मेनेजमेन्ट बिफाननिफ्राय सासपेन्ड खालामनाय जायो सार्कल अफिसार जुसुफ आहमेदखौ। रिपर्ट बायदिब्ला सार्कल अफिसार जुसुफ आहमेदनि सासपेनसनखौ आसाम सार्भिस रुल्स 1964 नि रुल 6 साब क्लज 1 नि गेजेरजों खालामनाय जादों होननानै शिलंआव फोरमायदों।